खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ नै दिनै मामा फैदों मामा जोंनाव मामा फैदों ए मामाया आखाया फारसे गोसोम जालायबाय बेसेराव हनै सासे दुगैना ओंखारबोलायबाय नै हनै मामाया डिब्रुगड़ थांनानै फैबाय आरो ओमफ्राय दा आङो ओंखाम ओंख्रि संनो स्टार्ट खालामसै लाइजों अमा रुनोसै गाइस आनसिजोनावबो लाइ जानोसै गाइस लाइजों अमा नै अमाया माबायदि जाना थाखो लाद्रानो माने बेखौ फ्रिजआव प्लास्टिकैनो दोन्दोंमोनथ' बेखायनो बिदि जाबाय ओमफ्राय आं लाइखौ सायनोसै ओमफ्राय मिस्टारा अमाखौ एसे फिसा फिसा हागोन आरो नै गाइस अमाखौ रुबाय आङो रुगारबाय आरो नैयाव दै आङो जानना लाबाय आरो माने अमाखौ रुगोनसो नालाय ओंखायनो दैखौ गोदौहोखांनानै दैखौ गोदौबाय थाबाथाय अमाखौ होनोसै आरोना नैबेखौ ओमफ्राय नैबे पिसखौ सावगोन आरो माने तावायाव सावनाय बायदि खालामगोन आरो जेनेबा गोदौबाय थाथों ओमफ्राय आं नैयाव माबा हाइजें आरो सामब्राम गुफुर बानलु पेस्ट खालामना लानोसै इयाव होनांगौ नालाय आरो ओंख्रियाव होगोन नालाय लाइआबो नै सुनानै दैयाव होना दोनबाय गाइस नै दैया गोदौबायमोन नालाय अमाखौ होना लाबाय आरोना आङो गाइस नैबेखौ माबा खालामगोन नालाय नो सामब्राम गुफुर हाइजें बानलु देनाय आरो बेखौ होबाय ओमफ्रायो धनिया पाउडार रेड चिलि एसे मस्लानिखौ एसे मोजां मोनो ओमफ्राय नारें बिदै एसे होनोसै संख्रि खोबनानै फ्रिज सिङाव दसे दोनथ'यो आरोना फ्रिज सिङाव या थैल एकदम ओमफ्राय ओंख्रि संनायाव हनै सानैजों मा रायलायगासिनो मा रायलायबाय दं मा बुस्थु बेलाय ड्रयिं देखायदां सरि बिसोर सानै रायलायनायखौ सोनो मोनानो माने एसे गावसोरनि माबानिया एसे सेक्रेट नालाय बेखौ मिन्थिनो होआनो आरोना ओंखायनो सोथ'ला आङो सानैजों रायलायबाय दं आरो संगासिनो गरम जोब्बाय गोलोमजोब्बाय नै फेनाव आङो माबायदि थादों दसे गरम बाबा आंहा गरमाव इसा फेनाव नामाक होबाय संख्रि होबाय ओमफ्रायो बेखौ डाइरेक्ट ओरै होनोसै ओमफ्राय खोबना दोनथ'नोसैलाय ग्लब गोदौ होनोसैलाय नै ओमफ्रायो बहलजों ना बेखौ संगोन आरो मानेके मिस्टाराथ' अमा जाया बेखायनो नाजों बहल संना जासिगोन इयो ओंख्रिखौ जाननानै फेनाव जिरायबाय आङो फेनाबो जालासै लासै आयदै सिजोब्बाय बे गरमा माला थांगोन आं ओंखायनो गरमखौ सैथ्रालै थान्दा बोथोरखौसो बिराद मोजां नाङो आं एखेबारे ओंखायनो एकदम गरमखायनो आं एकदम गोलोमग्लिजोबखायो आयौ ओंखायनो मोजां मोनथ्राङो आङो दा बिलाहि होनोसै बिलाहि देगा बिलाहि थाइसे आरो दे
बिलाइ होबाय लाइखौबो होखानोसै आरो नै लाइखौ बिदिनो गोलाव गोलाव होगोन आरोना नै बिदिनो गोलाव गोलाव होगोन बिदि आदि स्टाइल आदिफोरनि संनायखौ बिराद गोथाव नाङो आरोना ओंखायनो आं बिदि जानो लुबैदों बेखौ खोबना दोनथ'नोसै ओमफ्राय नै ओरै मालाय नाखौ एवगासिनो कि कायसोरे गैला माथो मायबा गिदिरसो ओंखारबाय आं गोखैसो थाइजौआ टेङा गिनासैलै नायनोसै आंनि ओंख्रिया माबायदि जाना थाखो गोबावथार जाबाय नायैया फुरगेवगेव माथो आंनि ओंख्रियालाय गुफुरफुर बिदिनो जानो होननानै बयल खालामखादों नालाय फुरगेवगेवनो दैखौ फोरानबावगोन आरोना आङो जासिगोनानो आरो नै दैया रानबानो जाबाय आरो दैखौ एकदम जेब जेब थाहोगोन आरो गाइस नै अमाखौ साखिनो लाबोबाय आरो मोनबायानो आरो एसे जब्बावनो दोनदों माबायदि जादों अमाजों लाइ वाव পৰহিলৈ যাব কালি নাযায় বজাৰ পাই যাম 12:30 এটামান বজাত ঘৰ তাত গেলেগি ইয়ে আহিব আকৌ বিয়ে लाइया আহিব एसे गोखा ओमफ्राय बाखिथ' सब थिग थाक लाइया एसे गोखा ইয়াক মাতিছে আকৌ बरिया जादों गाइस नै मोनबाय आरोना ओंख्रिया बिदैया थेब थेब जाथारबाय नायनो फुग्लेग्ले नुदोंना गाइस खिन्थु जानायाव ओरैबायदि टेस्टि खांनोसै नै अमा बेदर मेरिनेट खालामना दोननाया फ्रिज सिङाव बेखौ दा एवनोसै आङो गाइस आं एव एसे थाव होना लादों आरोना नै थावखौ बेसे बुरजा होदों नोंथांमोना नुखादोंआनो बे दा होनोसै मोननै दंबावो उनाव सावगोन आरो एकदम अरखौ इने ल' फ्लेमाव होदों आरोना नै बेखौ आं बेलथायथ'वा दा आं खोबना दोननि आरोना बेखौ मोनाखै नोङो गोखा मोनाखैनो मामाया लाइखौ गोखा मोनदो एसे खाथो खाथो जालाय गोथाव मोनथारदोंनो आं संनायखौ थाव होआबाबो जायोमोन नै गाइस मानोना होमबा अलरेडि थावानो ओंखारखायो नालाय अमायानो मेजेम गोजासो गाइस आंनि अमा एवनाया इमान गिदिर गिदिर नुनाया दसे दोनना दोनबाय आङो बावना थानानै इदि रानख्रेबजोब्बाय असाइसनो नै खम जारला बे जेवारिजोंबो मा जागोन बेखौनो जानोसै बेखौनो जादो दे मामा नै गाइस जानो रेडि खालामजोब्बाय जोंहा नै अमाया नै बेना टेस्टि जाखांलायबाय थोरसि लथा सुखांलायबाय सुखांनानै नै दा गय जालायनोसै गय तामुल मोनसे इमान इदि फिसा फिसा गया थोआ आंना मोननै जाखायो आं
Lada hamkreng sama. Lada hamkreng sama. Satan belum kayak eknya. Oba, kau ya? Ni ya isa tanda macam ni semua. Ayo masuk orang papa. Malah mama ni rumah tanda jatuh ni, mama jangan bebas kostum mencari birat koram jadi jangan singgau satu ni apa, hubah apa birat koram, building nuah birat koram jadi le. Pasti macam nak kelai dah. Mana orang kau mana light kau? Mama. Nuda nuak. Blue nama macam nuda. Boleh. Ma anjir kena blue nu juga na. Esi tanah men bah hai jiun dosi kau mana. Lightan sih le. Baru ame kon kau beri banu ya. Oi manda. Tuan kau dapat muncul le. Oi manda. Guys nih dugi kang bayang pura gorom ayo thina se ta se santi ekdom gazam na ne. Untuk baik. खिरकीफोरखौ खेवजोबगोन नायलाय नै सेस खुला बा दरजायाव नै टेबल फेन सिलिं फेन खामानि गैया दे उन्दुदो हारसिं मुस्रि खोङा हा मुस्रि खोङानो गुड नाइट ओमफ्राय जोंहा बेवहाय जोंनाव बावबोखायोनो मुस्रिखौ याव मोनसे बे सियाराव मोनसे बैयाव मोनसे उपाय गैया गाइस गरम बोथोर मा खालामनो गाइस दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नायनानै माबायदि नुखो कमेन्टआव खोन्थाहरदो आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामना होदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय गाइस गुड नाइट लाभ इउ अल